गावनि गोसो बायदि बिपिएफखौ सालायगासिनो दङ बेवहाय कुनु एक्स बिएलटि बा सिगांनि जायफोर बिथांनि संग्रामि दैदेनगिरि नेताफोर दंमोन बिथांमोनखौ बिथाङा बेसेन होआखै। बिपिएफनि जिफोर पुराना निष्ठाबान कर्मि दंमोन बिथांमोनखौ बिथाङा जोगारनानै गावनि गोसो बायदि डिसिसन लादों। हाग्रामा महिलारिया गले गले बुंदोंमोन आरो बिथांमोना मसलपुराव गावसोरनि जा बिपिएफनि सिडब्लिउसिनि मिटिं दंमोन बेवहायबो बिथांमोना स्पष्ट भाबै डिसिसन लादोंमोन जि बाहेरानि मानसिखौ आउट अफ बिटिआरनि मानसिखौ बिथांमोना बिजाथि बा केन्डिडेटसाराव डिक्लेयार खालामा होननानै। जों नुबाय जे बावखुंग्रियाव बिथांमोना बङाइगावनि सासे सेंग्राखौ केन्डिडेट होदों। लोगो लोगो गावसोरनो बानायनाय डिसिसनखौ गावसोर लानाय रिजलिउसनखौ बिथांमोना गावसोरनो भायलेसन खालामबाय। माने हाग्रामा महिलारिया जि गोसो बेखौनो खालामगासिनो दङ। बावखुंग्रियावबो गोबां गावसोरनि निष्ठाबान कर्मि दङमोन नाथाय बिथांमोनखौ नासयनानै हाग्रामा महिलारिया थाखा फैसानि अंकआव गावखौ माने मर पावारफुल आरो गावनि जा सम्पति बेखौ बारायनायनि खाथिराव गावसोरनि मानसिफोरखौ जोगारनानै एकपक्ष भाबै बिथाङा डिसिसन लाबाय। बावखुंग्रिनि उनाव जों नायनो हायो क'क्राझार कनस्टिटुवेन्सियाव बिथाङा गावनि गोसो बायदि बड'फाजों लोगोसे समान समान संग्राम खालामनाय बै समनि गोगोम दैदेनगिरि दानिबो दैदेनगिरि आब' प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोखौ नासयनानै एकमात्र गावनि बिसि जानायनि थाखाय सेवलि महिलारि बिथांजोखौ क'क्राझार समस्तियाव बिथाङा केन्डिडेट होननानै डिक्लेयार खालामबाय। बेयाव जों मा नुदों? बेयाव जों नुदों जे बिथाङा कुनु बै समनि संग्रामखौ बै समाव जायफ्रा बिथांजों लोगोसे बा बड'फाजों लोगोसे संग्रामाव बाहागो लादोंमोन बिथांमोनखौ कुनु रेसपन्स आरो रेसपेक्ट होनाय जायाखै। खमसे खम